बिजनीआव गिख्रंथाव दैबाना जुब अखा हानायनि जाहोनाव जानाय दैबानायाव बिजनीनि थागिबिफोरा जानांदों हालाय-हाफाय। बिजनीनि खुंख्राजरायाव खानामाखा दैमानि दैया गिख्रंथाव महर लादों। मोनसे सीसी ब्लक लामाया दैमानि दैबानाजों बोहैखारलांदों। ओनसोलनि गं 17 नखरफोरा गावसोरनि न'खौ गारनानै रैखाथि बादायाव आश्रय लानो गोनां जादों। बावैसो सिगां जालांनाय गिख्रंथाव दैबानायाव खानामाखा दैमानि दैया चिरां जिल्लानि बिजनीनि खुंख्राजरायाव गोबां खहा खालामलांदों। भुटाननिफ्राय दैमानि गेजेरजों फैनाय दैया खुंख्राजरानि गेजेरजों बोहैलाङो आरो बियो जोबोद गिख्रंथाव महर लायो। जायनि जाहोनाव बिजनी महकुमा खुंथाया दैबानाजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय खुंख्राजरा एमइ फरायसालियाव आश्रय लानायनि राहा जगायनानै होदों। जायगानि सुबुंफोरा अजद होनाय बायदिब्ला बोसोरफ्रोमबो खानामाखा दैमायाव गोख्रों बान्दो बानायनो हायैनि जाहोनावनो दैमानि दैया ओनसोलाव गोबां खहा खालामो। बे समाव बुंनो गोनाङा बेनो जोंनि खुंख्राजरा एमइ स्कुलाव मैयानिफ्राय लानानै गासै 17 नखरा रिलिफ केम्प हिसाबै थानानै दङ। सुबिदाया बेनो जाहैबाय खालामाथिजों बायफ्लंनानै फैनाय खानामाखा दैया खुंख्राजरा गामियाव हाबफैनानै गामिनि न'फोरखौ नस्थ' खालामनानै बिथांमोना दा बेवहाय राहा नागिरनानै थाफैदों। दासिमाव सरकारनिफ्राय जि सुबिदाफोरखौ मोननांगौ मोनगासिनो दङ आरो बे समाव जोंनि गेजेरावहाय गासै 87 जन बिसोरो बेवहाय रिलिफआव दंफैयो। गासै नखरा 17 नखर। दा बे दैयानो ओरै खुंख्राजरा दुर्गापुर लादांगुरिखौहाय खहा खालामगासिनो दङ।